खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो जोंनि BM सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनैनि खौरांखौ फरायगोन आं समायना बसुमतारी। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैनि फुंबिलि खौरां भिडिअखौ जोबजासिम नायलाङो। दिनैनि गिबि रादाबाव दं। क'क्राझार सोहोरनि खाथियाव थानाय थिथागुरि गामिनि थागिबि राहुल नार्जारिया अमा फिसिनानै जाफुंसार जानो हादों। हादरनि 72थि सुबुंखान्थि सानाव क'क्राझार जिल्ला खुंथायनि साबसिन आबादारि अमा फिसिग्रा मान बान्थाखौ मोननो हादों। राहुल नार्जारिया मैया क'क्राझारनि सोरखारि थांखिबां फरायसालिनि लांदां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय गा 72थि सुबुंखान्थि सानाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा अमा फिसिग्रा राहुल नार्जारिखौ आर'नाइजों लोगोसे मान बिलाइजों बरायदों। नैथियाव क'क्राझारनि सिङाव थानाय गसाइगावनि 2 नं गुवाबारियाव सासे हिन्जावसाखौ 45 बोसोर बैसोनि सुबुङा जिनाहारि खालामदों। आमिरुर रहमान मुंनि सासे बेफारिया गावनि फिसौजोनि समान 9 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। थामथियाव मैया हादरनि गा 72थि सुबुं खुंथाइ साननि गोथार बुब्लियाव सर्व शिक्षा अभियाननि बानजायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुदि फरायसालिफोरनि साबसिन SMC आरो मादार ग्रुप्सफोरनो मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारिखौ मावफुङो। शिक्षा अभियान क'क्राझारनि बानजायनाया बिगियान फरायसालिमानि नीलकमल ब्रह्म सावराय जथुम मावब्लाङाव खुंफुंनाय मान बावनाय हाबाफारियाव BTC खुंथाइ सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमाजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि भास्कर फुकनआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन ब्लक फरायसालिफोरनि सायख'जानाय फरायसालि सामलाय आफादनि सोद्रोमाफोरखौ गांफा गांफा आर'नाइजों बरायो। क'क्राझार जिल्लानि जयपाल सिंह ब्रह्मआ बुंथिदों दि गुदि फरायसालियारि फसंथान एबा गुदि फरायसालिफोरखौ SMC आरो मादार ग्रुप्सफोरा जोबोद जोथोन लाबोयो। फोरनि लोगोसे फरायसालिफोरखौबो सामलायनायाव थोजासे मदद खालामो। बेनिखायनो बिथांमोननि गोसोआ आरोबाव थुलुंगाखां मोनबावनो हानाय बायदि बे हाबाफारिखौ खुंफुंदों होननानै रोखा बुंथिदों। खुलुमबाय रायजो राजाफोर। जुदि नोंथांमोनहा जोंनि फुंबिलिनि खौरां भिडिअ रादाबखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामना हो, लोगोसे शेयारबो खालामना हो। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैनि जोंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन। ब्रैथियाव इसर'नि नायबिजिरनाय मिरुखौ गुवाहाटीनि आमिनगावआव गायसननाय जासिगोन। भारतारि अख्रां नायबिजिरग्रा मिरुनि गाहाय मावखुलि अदेबानि सेटेलाइट दैथायहरग्रा मिरुआ आन्ध्र प्रदेशनि श्रीहरिक'टायाव दं। बेनि मुङा सतीश धावान अख्रांमा मिरु, नाथाय हादरनि गिबि मिरुआव दं केरेलानि थिरुबानान्थापुरामाव आरो बेखौ बिक्रम साराभाइ अख्रांमा मिरु मुङै मिथियो। इसर'नि मख'नो गोनांदि थांनाय 2017 मायथाइयावनो इसर'नि बे मिरुखौ गायसननायनि बिथांखिखौ लादोंमोनब्लाबो सोरखारा बेनि जायगाखौ थि खालामनो हायाखैमोन। नाथाय दिनै बेनि थि जायगाखौ गुवाहाटी नोगोरमानि आमिनगाव बुरलुंबुथुर दैमानि सेराव बानायनाय जागोन होनना मन्थ्रि केशब महन्तआ फोरमायथिदों। बाथियाव भारतनि 72थि सुबुंखान्थि सानाव गोसोम जारिमिन लाल किलायाव बिरबाय गुबुन फिरफिला। 2021 मायथाइनि सुबुंखान्थि सानाव हादोर राजथावनिनि गोदान दिल्लीनि लाल किलायाव हादरनि गिबि मन्थ्रिया माहारियारि फिरफिलाखौ बिरहोनायनि अनगायैबो सोमावसारारि आबादारिफोरा गुबुन फिरफिला बिरहोनानै हादरखौ लाजि फोनांदों। हादरनि सुबुंखान्थि दिनाव गोजोन रंजानायनि गेजेरजों आलो गोजोनै बारलांनायनि उल्थायै 2021 मायथाइयाव गिख्रंथाव महरै हिंसायारि जाथाय जानाया थारैनो हादरनि थाखाय मोनसे गोसोम जारिमिन जानानै थासिगोन। दथियाव बिटिआरआव गोदानै गं 8 टाउन सोरजिबावसिगोन। क'क्राझारनि दतमा आरो फावरागुरि, अदालगुरिनि माजबाद, खालाइगाव आरो खैराबारि आरो बाक्सानि तामुलपुर, मुसलपुर आरो बोरमा। स्निथियाव फैगौ 2024 मायथाइनि गेजेराव आसाम रायजोनि मोनफ्रोमबो नखरा पाइपनि जोहै गोग्गो दै मोननो हागोन, बुंदों मन्थ्रि रिहन दैमारि। दाइनथियाव क'क्राझार जिल्ला बिसमुरि सिकनाझार बियाब दुलाराय बाथौ गौथुमा मैया नैथि मंगलबार गोथार बाथौ सान फालिनायनि गेजेरजों जयमन्त मोसाहारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों दि सोलोंथाइ खमनि थाखाय डक्टर इन्जिनियारनि सानथौफोरखौ सिन्थाखौ खालामनाया खम जानायनि थाखाय धोरोम बास्लायनाय जादों होनना बिथाङा बुंथिदों। दाइनथियाव क'क्राझार जिल्ला बिसमुरि सिकनाझार बियाब दुलाराय बाथौ गौथुमा मैया नैथि मंगलबार गोथार बाथौ सान फालिनायनि गेजेरजों जयमन्त मोसाहारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों दि सोलोंथाइ खमनि थाखाय डक्टर इन्जिनियारनि सानथौफोरखौ सिन्थाखौ खालामनाया खम जानायनि थाखाय धोरोम बास्लायनाय जादों होनना बिथाङा बुंथिदों। खुलुमबाय रायजो राजाफोर। दिनैनि फुंबिलि खौरां रादाबा एसेनोसै। आंनि मुङा समायना बसुमतारी। दिनैनि खौरांखौ नोंथांमोनहा जोबजासिम नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामना हो आरो लोगोसे भिडिअनि लिंकखौ लोगोफोरनो एबा नखरनि सोद्रोमाफोरनो शेयार खालामना हो, जाहाथे बिथांमोनहाबो बे खौरांखौ मोननो हायो।